So hey guys, welcome back again. So खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाफिनलायबाय आरोना। So नोंथांमोना माने अलरेडि मिथिखाबाय जानो हागौ। So आं मानि सायाव सावरायनो नागिरदों थाम्बनेइलाव नायनानै हाया आरोना। So आङो ओरैबायदि दुखु नांदों जोंनि सिनियर जितुनिखि बड' फिल्मनि माने बिथाङा ओरैबायदि सावथुन मुलुगनि माने माबा बुहुमनां माने जोंनि बिटिआरआव बा बिटिसिआव गोबां माने बे मिनि होदोंमोन मानसिफोरखौ ओमफ्राय खुसि खालामदोंमोन ओरैबायदि माने सावथुन खालामदोंमोन। स' बिनि सावथुनाहाय बिनि फिल्मफोराहाय माने जोबोद मोजां नाङोमोन आरोना नायनोहाय। स' बिथाङा दिनैहाय माने रिप स' बिथाङा जाहाथे मा होनो सोरगोआव आलो गोजोन थाहैथों। स' आं बेखौनो माने आं मिजिं थियो आरोना गसाइनियाव। स' आङो बाराबो बुखिनो थांला। ओमफ्राय मा होनो बे जितुनिखि आगोलनि जितुनिखि बे फिल्म बानायदोंमोन ना। स' आं बे फिल्मखौ ससेबाबो नोंथांमोनखौ देखायगोन अब्लानिया बांसिन नोंथांमोननियाव माने गोसोआव खांखांगोन आरोना गोसोआव फायगोन जे बे मा फिल्म बानायदोंमोन मा फिल्म बानायाखै नङा होमबा लोगोफोर। स' मा होनो नोंथांमोना बे माने दसे माने ससेसो माने क्लिपखौ एबा भिडिअ क्लिपखौहाय माने नोंथांमोना नायनो हागोन। आं स्क्रिनाव नुजाहैनाय बायसा होगोन ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय आरो। आफा आं बिएखौ पास जाबाय। नों पास जाबाय? बाह हामथारबाय आइ जोंनि क्लासनि देरहासारनाया फार्स्ट क्लास पास जाबाय। बाह एथ' ब्रिलियेन्ट बियो। खमखि खाफाल गोनांलै बियो बे देरहासार होननायनि बिमा बिफाया। हानो हा गुबै बिफा जानो मोनाखै बिहाव बिफा जाबानो जाबाय। मुङा जेरै रिमोनला रिमोननायजोंनो खोथाफ्रानो थाबथाथारलालै बेनि गलफिथियाव। माथो जोंना गालानो फिसा थारला। नंखायबो नङालै बोरायफोरनि मुङा जेरै देन्था गाला गुस्थियाबो ओरै थरलालानो। नोंना मुङा जेरै बादर सिं सिं आखाइबो नासिरा। आखाइ नासिरा होननानै आं मा खावदों? सोरखौ आं मा खालामदों? ओइ आगै रिमोन सुनायनाय नुवाखै होनबा मोदोमाव दाङाबानो जायबादि सेंग्रा गोरलैयानो हाखाया। र' मालाबा नोंनि आखाइखौ थबसे दानस'ना होगोन आङो। दानस' नोंहासो लस। बिथांनि मुङानो जाबाय बिकास बसुमतारीमोन आरोना। स' बे बुहुमनिफ्राय गैलिया आरोना बियो 55 बोसोर जाबायमोन आरोना बे बिथां मा होनो बिकास बसुमतारी सारा 55 बोसोर जादोंमोन। स' बिथाङा दिनैनिफ्राय जोंनि बुहुमनिफ्राय जोंनि माने न'खरनिफ्राय बिथाङा अराय समनि थाखाय माने बिथाङा माने थांबाय आरोना थैबाय जेनेबा बिथाङा। स' आं गोबां दुखु मोनदों मानो होनबा बेबायदि माने मानसिफ्रा थैनानै थांबाथाय आं जोबोद दुखु मोनो आरोना गोसोआवहाय। स' आं मा बुङा जायो ओरैबायदि बेबायदि दुखु मानेफोरखौ आं बांद्राय सहायनो हाया। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। स' आं बेखिनियावनो आरो दोनथ'नाय जासिगोन आरोना। स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल। जै बर' हारिनि जै। स' अननानै शेयार खालामनो हागोन जायफ्रा गोदानै हाबदो। स' नोंथांमोना साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट खालामनो हागोन आरोना। स' बाय बाय थेंक्स फर वाचिं एगेन बुंबाय आरोना।